हाग्रामा महिलारिया खर' खानाय जेबो गैला, मेलेमावबो जेबो गैला। रायजो राजाफ्रा बिथांखौ माब्लाबानो जोगारखाबाय। बिथांखौ बिटिआर ओनसोलाव दायो रावबो सिनायला। हाग्रामा महिलारिया मोनाबिलि 5 रिंगानिफ्रायनो जौ बेदर जानानै थाबाय थायो। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। दिनै मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिनि हेंथायै बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। बुंबावदों सिगांनि हाग्रामा सरकारा फुटबल गेलेहोनायनि फारसे जेबो साननो रोङामोन। दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां समनिफ्रायनो जोलुर गेलेनाय हाबाफारिखौ मैखोमै दैदेनबोदोंमोन। नाथाय बै समाव सरकारनि जेबो सुबिदा मोनबोफेरनाय जायाखैमोन। सिगांनि बिटिसि सरकारखौ गोख्रों सावरायनानै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंबावदों आथिखालनि बिटिआर सरकारा गेलेनायखौ गोख्रों खालामनो लानाय थांखिजों इयुनाव जौगालांनायनि लामायाव। मानोना बिटिआरआव गासै मोन 40 बियाबावबो 5 कौटि स्टेडियाम खालामना होनायजों लोगोसे क'क्राझाराव 20 कौटि रांनि बाजेटजों स्टेडियाम खालामनाय जासिगोन। मख'नो गोनांदि दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल दख'रा एबसुआ खुंफुंनाय अंडर 13 फुटबल गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। मानो होनबा थांनाय बिटिआर सरकार जानायनिफ्रायनो जोंनि जि मोनसे सिमां, जोंनि बे हालामाव डेभेलपमेन्टजों लोगोसेनो जि खेला दुला जि कालचारेल बेफोरखौबो पेरेलेलि लांनानै मोनसे थासारि, मोनसे समाज मोनसे दानायनि जि जोंनि सिमांमोन, बेवहाय दिनै गासैबो रायजो राजायानो जोंनि बे फुटबलखौ दिनै जिहेतु रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेवहाय मोजां मोनसे थासारियाव मोनसे खेला सोलिगासिनो, फुटबल खेला सोलिगासिनो दङ। आरो बिटिआर सरकारा जि थांखिजों फैगौ समफ्राव फुटबलखौ लानानै जोंनि बर' समाजखौ पृथिबीनि बिथोरावनो मोनसे फुटबल प्लेग्राउन्ड बानायनायनि जि जोंनि सिमां, 40टा समस्तियाव 5 कौटि टाका करि स्टेडियाम बानायनानै होनाय, क'क्राझाराव 20 कौटिनिबो बारा फैसा लागायनानै मोनसे फुटबल स्टेडियाम बानायनाय, आरो बेजोंनो ISPL खेला, दिनै दुरान्ड काप, बेफोरबायदिजों पृथिबीयाव मोनसे जों जे मोनसे बर' समाजाव थैयाव थाखानाय मोनसे जोंनि मोनसे खेला, बेखौ सिनायथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो बे खेलाखौ सोलिबाय थाखादोंमोन। खिन्थु सरकारनि किसुमान सहाय मोनैनि थाखाय बिथांमोना बे साननायखौ गोजौआव लांनो थाखाय एसे उसुबिदा मोनदोंमोन। नाथाय मानगोनां बिटिआरनि खुंगिरि बिथाङा दिनै बे हाबायाव जोबोद गोसो गुदुङै हेफाजाब होदों। बेनिनो थासारि बेवहाय दिनै जागासिनो दं। आं जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। सिगांनि सरकारनि सानखांथियाव सानखांथि हानाय मानसि दं होननानै आं सानामोन। खारन बिथांमोननि जि दैदेनगिरि दंमोन, बिथांमोना गोबां मोनसे बेलेग मोनसे थासारिनिफ्राय फैदोंमोन। नोंथांमोना गासिबो मिथिगौ। गोबाव बोसोर बिथांमोना अस्त्र हमनानै माने बेफोरबायदि थासारिनिफ्राय गोजानाव थानानै बिथांमोना सिदायैनो फैनानै बिटिसि खुंदोंमोन। बेनिखायनो बिथांमोननि जि गियानमोन, जेसेबां गोरोंथिमोन, बे बिराद खममोन। खिन्थु दिनै समाजा सोलायबाय, दिनै पृथिबीया सोलायबाय। दिनै गोरों थासारिनि मोनसे समाज, मोनसे चेलेन्ज, मोनसे गावजों गाव मोनसे चेलेन्ज खालामलायनायनि मोनसे समाज, आरो बिदिनो गोजौआव थांनायनि मोनसे समाज। आरो बे समाजखौ मानगोनां बिटिआरनि खुंगिरि जोंनि प्रमद बर' सार बिथाङा गोबाङैनो हमदांनो हादों। आरो बेजोंनो दिनै समाजखौ गेलेनायजों लोगोसे दिनै डेभेलपमेन्टजों लोगोसे आरो कालचारेल जि एक्टिभिटि, बे गासैखौबो पेरेलेलि जों लांगासिनो दङ। आरो बेबायदि जुदि जों थांबाय थानो हायोबा, आं सानो फैगौ 10 बोसोरनि उनावनो जों जे सिमां नुदोंमोन, जोंनि बड'फा, जोंनि आफाया जि सिमां नुलांदोंमोन, बर'फोरखौ मोनसे बुहुम बिखायाव सिनायथि होनो हानाय मोनसे थासारि बानायनांगौ, बे सिमाङा बावैनो जानो थांगासिनो दं आरोखि। बेनो बिथाङा, आं आगोलावनो बहुतबार टाइम बुंबाय, बिथाङा आसलते मोनाबिलिनि 5 बाजिनिफ्रायनो बिथाङा अराय सम माने जौ बेदर जानानै थांना थाबाय थायो। आरो हदाय बिथांखौ जोङो बुंबोबाय थाखादों, बिथाङा जिहेतु खर' खानाय सानाय जेबो गैलिया, मेलेमाबो बिथाङा जेबो गैलिया। आरो दिनैनि दिनाव बिथांखौ बुंबाय थानांगौ, बिथांनि खोथाखौ रायलायबाय थानांगौ, जों जेबो साना। बेखौ मालाबानो जोंसो गारजोब्बाय। रायजोआ मालाबानो बिथांखौ खुदै गारनानै माने गोजानाव मुगैनानै गारना दोनखाजोब्बाय। गतिके बिथांखौ सोरबायदि मानसिया दिनैबो हाग्रामा महिलारि दङ होननानै सानो, आंहासो उल्था सोंथि फैयो। खारन जोंनि ओनसोलफ्राव सासेबो सुबुङा हाग्रामाखौ सिनाया। सोर हाग्रामा होननानै जोङो, समाजा बिदिनो थासारि समाय सोलायबोबाय थायो। दिनैनि समाजा सोर हाग्रामा बेखौसो नागिरो आरोखि।
अलरेडि बिटिआर सरकारा बेसेबां बुरजा रां होनायाव जोंहा रां जेसेबां बुरजा गैया खिन्थु आसाम सरकारा आरो दिल्ली सरकारा 1,000 कोटि थाखा अलरेडि आसाम सरकारनो हरदों जे फ्लाडआव जानाय जि डेमेज रड आरो बेजोंनो लोगोसे जि माने सेल्फ सम्पतिफोर दङ बेफोरखौ जेसेबां हागौ एसेबां थाबनो सुफुंना होनांगौ होननानै बिथोन होदों आरो जोङो बिदिनो चेयारमेन भिसिडिसिनि चेयारमेन मण्डल आरो जोंनि सार्कोल अफिसारफ्रा सोरहा बेसेबां डेमेज जादों बेनि एनालाइसिस सोलिगासिनो दङ आरो बावैनो फुरा नङाबाबो जेसे हागौ एसे जायफ्रा डेमेज जादों बिथांमोना रां मोनगोन सोरहाबा बिराद बुरजा जुदि डेमेज जादोंबा 1 लाख टारगेट होनाय दङ 1 लाख रां खरि मोनगोन आरो सोरहाबा जुदि खम माइनर जुदि डेमेज जादोंबा बिथांमोननो 15निफ्राय 25,000सिम माने मोनसे निर्धारित खालामनाय जादों बे बावैनो जिहेतु खैफोदा लगालग जाना थाङो बेखौ सुफुंनायाव एसे टाइम लायो बेखिनियानो जागासिनो दं आरोखि 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन